जै बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै आङो आपडेटआ बेनो मैया जे भट साननाय जाबाय बाहाय एबसुलिटलि मेजरिटि लानानै हाग्रामा महिला सार देरहाबाय सेलुट सार नोंथांखौ आङो गोसो गोरबोयै खुलुमबाय आरो बिनि सायाव आं माखासे नोंथांमोननि गेजेराव बुंनोसै बाथ्राया जाहैबाय मा दासो माने गोसोबायदि बिपिएफआ हाग्रामा महिला सारनि दैदेननायावहाय सरकारखौ सालायनो हासिगोन जाय समाव थांनाय 5 बोसोरावहाय इउपिपिएल गभर्नमेन्टआ बिजेपिजों थानानै नांगौ बायदि सासन खालामनो हायाखैमोन आरो दिनै बेयावनो बुजिबाय 5 बोसोरनि गेजेरावनो दिनै इउपिपिएल सरकारा मानो बायफिनखो गोबां खाहानि थाबाय बिथांमोना खारन बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामाखै न' डाउट जानो हागौ बिथांमोननि माखासे प्रतिश्रुति होनाया भुवा जादों दिनै मेजर दिनै दैदेनगिरिफ्रा जेनजोब्बाय नङा होमबा गोविन्द बसुमतारी जेनबाय रन्जित बसुमतारी जेनबाय आरो ओरैहाय सोर देरहाखो दा अनलि प्रमद बर' देरहाबाय नङा होमबा मेजर हिसाबै खाम्बा बरगयारी सार देरहाबाय दा बाथ्राया जाहैबाय मा पलिटिकेलखौ गेलेनो रोंनांगौ दा पलिटिकेलखौ गेलेनो रोंनांगौ होनना बुङोबा जोंनि गेजेराव सोर टाइगार इज बेक होनबाय थादों दिनै बे रोखायैनो दिनै ओंखारबोमारबाय दा जों सेलेक्ट खालामनांगोन हाग्रामा महिलारिखौ जे आरो 50 बोसोरसिमाव खुनु आरो बिपिएफखौ नाखायनो हानाय नंला डाइरेक्ट स्पस्ट खोथाखा 50 बोसोराव खारन ओरै 17 बोसोर सालायबोखाबाय इन्टारिमजों बेनि उनाव 5 बोसोरखौहाय बिटिआर सक्तिनि उनाव इउपिपिएलजों बिजेपिजों एलायन्सआव सरकार दादोंमोन नङा होमबा बे 5 बोसोरनि गेजेरावबो बिथांमोना दिनै सरकार बायफिनबाय नै डाइरेक्ट दिनै इलेक्सन जानाय लोगो लोगोनो बायफिनबाय जाहोना मा अब्ला रायजोफ्रा सोरखौ नागिरदों रायजोफ्रा सोरखौ अनसायमारदों बिनो रोखा जाबाय बिनो क्लियार जाखाबाय एकदमबारे रोखा क्लियार खुनु गोनो गोथो गैया खुनु डाउट गैया मैया बिथांमोननि माखासे एग्जिटफोरखौ लानानै आङो दिनै रिजाल्टखौ होदोंमोन मैया आं चेनेलाव होनाय जादोंमोन दा गासिबो बुवा टटेलि बुवा मोनसेबो जायाखिसै जानो हागौ बिथांमोननि इउपिपिएलनि बै बुथ लेभेलनि दैदेनगिरिफ्रा हयथ' बुवा माखासे होदों बिथांमोननो आरो बेखौ लानानै दिनै बिथांमोना मिरु लेभेलाव सेन्ट्रेल लेभेलाव देरहागोन बायदि मोनसे आसा लादोंमोन टटेलि फेक टटेलि दिनै बुवा जाजोब्बाय आसरित आरोना दिनै ओरैबायदि माने फेक बिसिनि रिजाल्टआ जे बिथांमोननि बायदिबा 22टा देरहानाय जादोंमोन 40टा बिजेपिआवहाय ओमफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबैबो आङो मोनसे रिजाल्ट होदोंमोन एग्जिट पल बेबो बिथांमोना गासैबो बुवाजोब एकदम टटेलि मोनसेबो माने लिगेल मोनसेबो माबायानो गैया थारमाने अब्ला बोरै जाथावगौ बियो दा आङो दिनै चेनेलाव माने गावनि प्रग्रामनानै होदोंमोन गासिबो फेक जाजोब्बाय नायदो जेनेबा सोर जाखो इसोरा सोर जाखो दा सोरखौ दा इसोर मानिखो साधारन जोंनि बिटिआरआव थानाय 35 लाख सुबुंफ्रा माने सुबुं संखियाफ्रा सोरखौ दा माने फोथायदों सोरखौ इसोर मानिदों सोर बिटिआरआव थायोबा सोर बिटिसिआव थायोब्ला डेभेलप जागोन जौगागोन रायजो राजाफोरजों थाफानो खानि मोनगोन बेखौ सोर दिनै इउपिपिएलआ हाग्रामा महिलारि सारनिफ्राय सोलोंनांगौ गोबां दं पलिटिक्सआव मानो गोबां मानसिफ्रा गनाया जानो हागौ खिन्थु हाग्रामा महिलारिनिफ्राय सोलोंनो गोनां बाथ्रा दं नङामोनबा दिनै सिंगल लार्जेस्ट मानि थाखाय दिनै देरहासार जानानै सरकार दानो ओंखारखो मानो ओंखारखो आरो आं बारे होनगोन खमैब्लाबो माने 50 बोसोरसिमाव आरो खुनु सोरबा बिरोधी पार्टिया फैनानै बिटिसिखौ सासन खालामनो हानाय नंला डाइरेक्ट स्पस्ट खोथाखा मानो होननानै बुङोबा दिनै हाग्रामा महिलारि सारखौ बयबो अनसायदों बयबो गनायदों रायजो राजाफ्रा नागिरदों बेनि खामानि मावनाय बेनि रायजो राजाफोरजों रायलायनाय बेनि रायजो राजाफोरजों खाथि सोमोन्दो लानाय बेफोरखौ जोङो मिथिनो मोनबाय खारन जोङो सोरबा दैदेनगिरि जायोबा सोरबा लिडार जायोबा रायजो राजाखौ सिनायनांगौ नोङो अबावबा मानसि नोंजों रायलायनो नागिरदों माबा मोनसे खालामनो नागिरदों नोङो रायलायस्लाबा मासे ब्लड थानानै जानाय नङा बेफोरबायदिनो जोंनि हाग्रामा महिलारि सार बायदिनो जोङो गोसोआ गुरै जानांगोन माने रायजो राजाफोरनि दुखुखौ बुजिनो हानाय जानांगोन सासे मानसिया नोंजों रायलायनो नागिरदों मा आयदाखौ लानानै रायलायनो नागिरदों बेखौ बुजिनो हानाय जानांगोन दैदेनगिरिया दिनै बिग मिस्टेक माने इउपिपिएलनि पलिटिकेल केरियारा जोबखाबाय खेबसेयावनो दंस' जाखाबाय एकदमबारे जोबखाबाय आरो बेयो सिखारफिननो हाखाला बोरै सिखारफिननो हाबावगोन ना एसेबां गिदिर बिग जिर' पृथ्वीराज नारायण देबमेसा होनबाय थादोंमोन नङा होमबा पृथ्वीराज नारायण देबमेसा माने सिंगल डिजिटआव फैगोन होनना बुंदोंमोन ना इउपिपिएलखौहाय सेम कन्डिसन जाबाय नै अब्ला बेखौ जों मा होनांगोन दा बेखौ जों मा होनांगोन गरना होनांसिगोन नामा जों दा जाबाय स' बिनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मिनि कंग्रेचुलेसन आरो आंहा फोथायनाय दं आरो बिसास दङ ओइबार सोरबा बिरोधी पार्टियानो जायाथों मानो सोरबा एगेन्स्ट पार्टियानो थादों मानो बिथांमोना गासैबो बिपिएफजों थाजोबसिगोन देट मिन्स सरकारजों थासिगोन
सरकारजों बिथांमोना थाजोबसिगोन आरो सरकारनो भट होसिगोन खारन बै समनि बिरोधि थानाया बेलेगमोन मानोना बै समाव मोनसे मुभमेन्ट दंमोन बड'लेण्ड मुभमेन्ट दंमोन आरो बेखौ लानानै दिनै सरासनस्रा रायजोफ्राबो सरकारनि बिरोधि जादोंमोन नाथाय दाथ' बड'लेण्ड मुभमेन्ट गैला जोंनि गेजेराव दङसे जोंनाव बड'लेण्ड डिमान्डबो गैला स' गतिके सोरजों थानो जोङो जुदि माबा मोनसे डेभेलप नांगौबा जों माबा मोनसे फिसा फिसौ हेल्प नांगौबा सोरनिफ्राय मोननो दाना जों सरकारजों थायाबा निजे सरकारजों थानांगोन स' बिनिखायनो साफ्रोमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खावलायदों रायजो राजाफोरखौहाय नोंथांमोना जुदि माबा मोनसे हेल्प नांगौबा माबा मोनसे मोननो लुबैदोंबा सरकारजों थादो सरकारजों दा सोरनि सरकार BPF सरकार BPF सरकारजों थादो BPF खौ मदद होदो BPF जों थानानै खामानि मावनो लादो अब्ला नोंसोरनि न'खरावबो एसे एनै हेल्पआ फैया नङा फैगोन थ' बेखौनो आंनिफ्राय खावलायबाय आरो रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय जोंनि महिलारि साननिसिम मानोना बिथांनिफ्राय गुबुन गुबुन अनेकथा पलिटिकेल दला सोलोंनांगौ गोबां बाथ्रा दङ बेखौ आङो फिन बुंबाय थादों मानोना दिनै महिलारि साखौ जुदि रायजोफ्रा मोजां मोनाब्ला हाग्रामा महिलारि साखौ जुदि रायजो राजाफ्रा जुदि नेवसिगारदोंमोनब्ला मानो एबसुलेटलि मेजरिटि लाना मानो देरहाखो बिनि फिननायखौ हो आंनो एगेन्स्ट पार्टिना हो मानो देरहाखो हाग्रामा महिलारि सानाव सोलों बेयाव थांनानै सोलोंहै बे दिनै मानि थाखाय बेफोर देरहादों सोलोंहै ना BJP आ हादों ना UPP हादों रावबो हायाखै स' बेवहाय जों सोलोंनांगौ गोबां दं पलिटिक्स ओरैनो गेलेबानो जाया मानसि मिथिं दावथिङाव हुलुस्थुर मानसि फैबानो ओंखारबानो जेबो जाया दिनै बोरै UPP जों आन्दलनकारिफोर गोबां दंमोननो गासिबो जमा जाजोब्बायमोननो होननाय बिसोरनि माबाया बाथांखो दाना मानो गोबां बाथ्रा दङ पलिटिक्सआव जाहैबाय मा अकल जोंनि बर' जनगोष्ठीफोरखौल' लानानै पलिटिक्स गेलेना देरहाया आं सिगाङावबो बुंबाय थादों जाय हानजाया गुबुन जाथि जनगोष्ठीफोरखौ बोजबनानै बिथांमोननि माखासे सुखु दुखुखौ बुजिनानै बिथांमोनखौ पार्टियाव लाबोनो हागोन अब्लानो बै पार्टिया देरहागोन होननानै आं सिगांनिफ्रायनो गोबां बिदियाव बुंबाय थादों नाथाय दिनै जोङो नुदों मा आं जाय बाथ्राखौ मोनसे समाव होनदोंमोन बे भट जानायनि मास मोनसे सिगां आंनाव माखासे आउट अफ BTC नि मानसिफ्रा आउट अफ BTC नि माइनरिटि सुबुंफ्रा आंखौ बुंदोंमोन आंनि सिगाङाव बुंदों आंनि सिगाङाव बुंदों आं खिथादों आंनि लोगोफोरनो जे एबारावहाय BPF खौनो सिंगेल सरकार दाहोनो थाखाय माने माइनरिटिया खामानि मावगोन होननाय बाथ्राया दिनै सोराङाव फैमारबाय आं फोथायनो गोब्राब मोनदोंमोन आरो बोरै जाथावगौ सानदोंमोन आङो दा नायदो बिसोरनि स्ट्रेंथखौ माबायदि खामानि मावदों स' बेफोर आरोखि ना स' रायजो राजाफ्रा बयबो गनायनानै लानांगोन मानोना जाय सरकारजों थाया नोंथांमोननि खहा जागोन दिनैनि थारिखआव जों मा सरकारजों थानांगोन दिनै जोंहा जाहैबाय बे मोनसे काउन्सिलसो 6 सिडिउलखौ बेस खालामनानै BTC सोरजिनाय दा बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बुजिनांगोन जोङो दा बिरोधिता थानानै जों मा मोनगोन जेबो मोना बिरोधि थागोन नोंहा मा माने डेभेलप जागोन मा मोनसे माने हेल्प मोनगोन मदद मोननाय नङा गतिके BPF सरकार BPF सरकार थादो फिन आरो माब्लाबा 10-20 बोसोरनि उनाव गुबुन सरकार फैगोन सरकारजों थादो बेबायदि लामाखौ लादो बेबायदि लामाखौ ला आरो आं बुंबाय थादों बार आरो एबार खुनु नैबे 5 बोसोरनि उनाव 10 बोसोरनि उनाव 15 बोसोरनि उनाव 20 बोसोरनि उनाव खुनु हाग्रामा महिलारि सारखौ फेजेननो हानाय गोहो गैथ'ला बुजिथ'ला बे BTC आव मिथिबायना आं दिनै स्पष्ट बुंखाबाय हाग्रामा महिलारिया फ्राय बुंनो थाङोबा बियो आं बुंबाय आरोखि मिनिमाम 50 बोसोरखौ बे सालायबावगोन 50 बोसोरसिमखौहाय हाग्रामा महिलारि सारा बे थांनानै थासान्दियाव हाग्रामा महिलारि सार थांनानै थासान्दियावहाय खुनु पार्टियानो दखल खालामनो हाया BTC खौ बे आंनि मोन्दांथि आरो आं जाय मोन्दांथिनि गेजेरजों आं दिनै मोनदों मानोना आं सिगाङावबो बुंबाय थादों आङो जे हाग्रामा महिलारिखौ रावबो दुखु मोनाखै आरो बियो गाज्रि खामानि मावाखै माखासे दैदेनगिरिफ्रासो खायसे माने पार्टियाव थानाय दैदेनगिरिफ्रासो एसे एनै गोरोन्थिखौ मावदोंबा एसे दुखु मोनदोंमोन नाथाय दिनै सारखौ बुजिगौ हाग्रामा महिलारि सारखौ मिथिगौ हमनो हागौ जायनि फलाव दिनै रोजा रोजा आयौ BTC नि अहर रायजो राजाफ्रा दिनै जोबनो गैयै भट होनानै सिंगेल पार्टिखौ सरकाराव लाबोबाय ओमफ्राय बिनि थाखायनो आङो रोजा रोजा साबफाबाय आरो साफ्रोमबो जोंनि BTC नि रायजो राजाफोरखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमबाय सिंगेल मेजरिटि लाबोनानै सरकाराव फैहोनो हायैनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रायजो राजाफोरनिफ्राय खुलुमनाय जासिबाय आरो लोगोसे BPF नि दैदेनगिरि सारमोननिसिमबो आंनिफ्राय साबायखर जासिदों जे नोंथांमोना जे प्लेन पलिसि स्ट्रेटेजि लानायजों पाब्लिकफोरजों खाथि सोमोन्दो थानानै पाब्लिकफोरनि माने दुखु सुखुखौ बुजिनानै बिसोरजों खाथि सोमोन्दो थानानै नोंथांमोना खामानि मावनानै दिनै सरकाराव फैनो हाबाय बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथां साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय जासिबाय आरो जोंनि बे BTC आवहाय जौगानाय फैथों
डेभेलप फैथों आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हास्थायनानै मिजिंथिनानै फिन आरो खेबसेबाव रायजो राजाफोरखौ सरकारजोंनो थानो थाखाय आं खावलायबाय बिरदि थानो नाङा सरकारजों थादो मानोना जोंहा जेबो फिउचाराव जेबो गैया जों सरकारजों थानानै जों खामानि मावनो लादो बेखौनो आं खावलायनानै बिदिखौ बावनो फोजोबबाय थेंक इउ